Tinggal. Ada bunga ada? Muri bangta na muri konta. Ada unia. Muri konta. Awalnya. Nama ibu bisnis umnai. Mereka sudah digli jumnai. Digli jumnai mix pot mixer. Masih kita nengkiran nenek lagi ber. Lagau. Anda benar mana? Nang ada. Ang naik salad kembanjan. आङो बे जानायाव माने उन्दैनिफ्रायथ' आंहा जेब्ला माने आङो 3 क्लास मोनदोंमोन अब्ला जोंहा मादारा माने रुंसारि जादों आरो मादारा टिचार मावोमोन ओमफ्राय बिदिनो फैयै बिदिनो जा फादारा जेनेबा जोंखौ बिमा गैयिनिफ्रायनो गाव गुबुन हाबा लायालासिनो जोंखौ जेनेबा नायनानै बिबार आं क्लास 10 मोननाय लोगो लोगोनो फादारा माने रुंसारि जादों आरो अब्लाथ' होनबा आंनि जिउनि लामा हान्थिनायाव माने जोबोद दुखु नांथाव आरो मानोना क्लास 10 समावथ' जेबोखौनो बुजिया माने बोरै दावगागोन बोरै थांगोन माने बेफोरबायदि अब्ला बै समाव जोंहा फादारनि बिनानाव आनै दङमोन आरो बे आनैयानो माने जोंखौ जोथोन लानानै माने फरिनाय स्कुलाव थांनाय गासैखौबो जोंखौ माने दायित्वखौ बिमानैयानो माने लादो आरो लानानै बिदिनो आंबो मा खालामबाय उन्दैनिफ्रायनो माने आं सानबाय आरो माने जोंहाथ' जेनेबा आइबो गैला आफाबो गैला जोंनि लाइफआथ' बिराद माने दुखुथिया जाबाय अब्ला आंनो मोजां जानांगोन आङो मोजां जायोबासो आं मा खालामनो हागोन आङो जिउनि लामाखौ आं हान्थिनो हागोन बिदि होननानै आं गोबां माने आङो बेलेगखौ बाद दोननानै माने अकल फरिनायखौल' बांसिन गोसो होग्रोयो आरो माने आङो फरिनानै जुदि सासे मोजां मानसि जानो हायोबाथाय आं माने गावनि जिउखौ आङो साक्सेस खालामनो हागोन आरो बिदिनो आं मोजाङै बिदिनो फरिनानै बिदिनो कलेज लाइफआव फरिनानै कलेजाव एडमिसन लाबाय बिबि किसान कलेजाव एडमिसन लाबाय एडमिसन लानानै आं बड'आव एमआइएलआव मेजर लाबाय आरो बिदिनो मेजर लानानै आङो पास जानानै आं मा खालामहैबाय माने गुवाहाटी इउनिभारसिटियाव आङो मास्टार डिग्रीखौ लाबाय आरो मास्टार डिग्रीखौ लानानै बेयाव आरो फार्स्ट क्लास पास जानानै आरोबाव आङो माने नेट स्लेट एग्जाम जाय प्रफेसार जानो गोनांबा नेट स्लेट एग्जामखौ नांगौना बेखौ पास जानानै बेयाव आं जिआरएफ मोनबाय ओमफ्राय जिआरएफ मोनोबाथाय जों मा खालामनो हायो एनि इउनिभारसिटियावनो थांनानै जोङो पिएइचडि नि थाखाय एडमिसन एप्लाइ खालामनो हायो एन्ट्रेन्स होआलासिनो ओमफ्राय आरो जों एडमिसन मोनोबा सरकारा जोंनि थाखाय फरायनो फैसा होयो आरो जोंहाथ' न'आव रावबो गैया नालाय आं मा खालामबाय ओरैबायदि आं गावखौनो गाव माने खाफाल गोनां साननानै लाबाय माने आं सानदोंमोन आरो एमए पास जाखांनायनि उनाव आंखौ सोर फरि होबावगोन एसेबां रां खरसा थांबाय दाथ' न'खराव रावबो मानसिबो गैया आरो बेयावनो आङो लाकिलि मा जाबाय जिआरएफ नांबाय जिआरएफ नांनाय लोगो लोगोनो आं मा खालामबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आङो पिएइचडियाव एडमिसन लाबाय एडमिसन लानानै पुरा माने 5 इयार्स फरायनायनि खरसखौ माने आंनि जि एवार्ड मोननाय बा बे जिआरएफआनो आंखौ फैसा होनानै माने आंनि पुरा पिएइचडिखौ माने कमप्लिट खालामहोदो आरो बेजोंनो आं बिदिनो साक्सेस बिदिनो जानानै फैबाय ओमफ्राय साक्सेस जाना फैना ओमफ्राय बिदिनो बिराद कर'ना भाइरासनि बिराद माने दावराव जादोंमोन ना बै समाव बे कर'ना भाइरासनि दावराव जानाय समाव कलेजफोराबो बन्द जाबाय आरो ओरै आंनि पिएइचडि जोबनायाबो जोब्बाय जोबनाय लोगो लोगोनो दा आरो आंनो थांना थानो थाखाय आरो दावगानो थाखाय फैसा नांबावगोन ना दाथ' बेखिनि फरायनायखिनिया जोबनाय लोगो लोगोनोथ' फैसाखौ होला ओमफ्राय बेयाव मा जाबाय आङो मोनसे गुवाहाटीयाव एनि निउस होनाय आङो निउस चेनेलाव खामानि मावबाय आरो 2020आव एंकर हिसाबै खामानि मावबाय बेयाव आंनो 10,000 माने बेथन मान्थलि सेलारि होदोंमोन आरो बे 10,000जोंनो आङो खस्थ' मस्थ' खालामनानै सोलिबाय ओमफ्राय सोलिनानै ओमफ्राय बिदिनो जेब्ला कर'ना भाइरासआ जोब्बाय ओमफ्राय जोबनायनि उनाव आङो फैनानै मा खालामबाय जेनेबा बरमा कलेजाव दा जाय आंनि हासबेन्ड जाबाय बिथाङा माने कबिता मेमजों रायलायनानै आंखौ माने बरमा कलेजाव माने इदि होनना बुंनानै माने बरमा कलेजाव थिसनफैबाय ओमफ्राय आरो थिसनफैनानै बिदिनो कलेजाव खामानि मावबाय थानायाव माने गोबां फाइनेन्सियेलि माने खस्थ' जादोंमोन आंहाबो ओमफ्राय जि आंनि 8,000 दरमा मोननायाबो थोआ जादोंमोन आरो बेयाव माने जोबोद खस्थ' जाना समाव जेनेबा जों लोगोखामोन नालाय बियो आंखौ माने हेल्प खालामबाय आरो माने आंनि जिखिनि साख्रि होसोनाय बा इन्टारभिउआव थांनायाव जेसेखिनि खरस नांगौ फैसा नांगौ बेखौ माने बिथाङानो दा जाय आंनि हासबेन्ड बियो हेल्प खालामनानै होनानै बोरैबा लाकिलि बिबि किसान कलेजाव पस्टबो ओंखारबाय पस्ट ओंखारनानै ओमफ्राय आङो सिलेक्टबो जाबाय आरो माने सिलेक्ट जानानै ओमफ्राय बिदिनो आं दा बिबि किसान कलेजावबो लेक्सारार महरै आङो खामानि मावबाय आरो आंनि दावगानायाव आंनि न'खर
न'खरजों लोगोसे लामा ससेयाव आंखौ लोगो मोननाय जाय आंनि हासबेन्ड बियो आंखौ माने जोबोद हेफाजाब होदो आरो बिनि हेफाजाबजों आंनि न'खरनि हेफाजाबजों दिनै आं माने आंनि सिमांखौ जाफुंहोनो हाबाय आरो आंहा मोनसे सिमां दंबावो दे लेक्सारार जाबाय नालाय बिनि उनाव समाजनि जोंनि थुनलाइनि राव थुनलाइ सिबिनाय बा लेखा लिरनानै मोजां मोजां जोंनि गोदोलांनानै थांनाय जोंनि हारिमु कालचारफोरखौ बुरखांना दोननाय बेफोरखौ आं खामानि मावनो आङो नाजागोन आरो हानायखिनिखौ आरो फरायसाफोरखौ मोजां खालामनो नाजानायखौ आं लागोन आरो मालायनि बाथ्रा बुंनायावनो जुदि जों गोसोआ दुरबल जानानै जों जुदि नार्भास जानानै जुदि जों खामानिखौ मावना लायाबा लाइफखौ जोंसो दागोन ना नंगौना गुबुनाथ' जोंखौ माने अनेक बाथ्रा बुंगोन बेखौथ' गुबुनाथ' जोंनि लाइफखौ नायाना बेखायनो जोंनि जिउनि हान्थिनाय लामायाव जोंनि मोजां गाज्रिखौ जोङो निजेसो जों डिसिसन लानो रोंनांगोन आरो निजे डिसिसन लानो रोंनानैसो जोङो मा खालामनांगोन गावनि सुबिदा बायदियैसो जों मा खामानिखौ मावनानै लानांगोन आरो बेखौ मानसिफोरा आंखौ गोग्गाना लानाय बुंगोन न आं मिथिगोन ना आं मिथिगौ थारमाने आंसो बाजिजों कल रायलायो नालाय आंसो थायो नालाय बाजिनियाव ओरैबायदि मोनसे काबिलेट दोङो दा बाजिनिफ्राय जेबो ओंखाराखै जास्ट 10 मिनिटल' ओंखारदो 10 मिनिटनिल' भिडिअ ओंखारदो आलादा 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 बाजिनि खुगानिफ्राय आं भिडिअ बानायोब्ला गोबां इउथ्सफोरनि थाखाय जोंनि बर' समाजाव माने बाजिनिफ्राय गोबां मोजां मोजां सोलोंनो हागोन आरो सोलोंनो हागोन आरो बाजिया बिराद नाजायो स्टुडेन्टफोरखौ बाजिया ससियेल मिडियायाव ओंखाराखै बाजिया रावखौबो बुजायफेराखै नालाय दा मानसिफ्रा मोनथियामोन दा आं बाजिखौ ससियेल मिडियायाव लानानै फैयोब्ला गोबां गथ'फोरनि थाखाय गोबां माने मोजां जागोन आं बेखौ सानो आरो आं माने प्राउड खालामो आं माने डक्टर लक्ष्मी बसुमतारीखौ लानानै आं प्राउड फिल खालामो आरो आं नाजागोनबो ससियेल मिडियायाव लाबोनो बाजिखौ लाबोनानै गथ'फोरनि थाखाय मोजां जाथों सोरबा सासे गथ'आ मोजां जाथों नोंनि बाथ्राखौ खोनासंनानै मानो होनब्ला हिनजाव मानसिफोरा बुजायनाया गोबां खम नों सासे गोरों मानसि नों गोरों जानानै बुजायोब्ला जोबोर मोजां बाथ्रा जागोन दाथ' जोंथ' डक्टरेट फरायनायबो नङा नोंनि सोदोबानो आलादा जोंनि सोदोबा आलादा बिनि जिथु फरायनाय बिसोरनि बुंनाय राव सोदोब बे आलादा बिसोरना जोंनि आरो आलादा जों मिलाया आं बुंखायो बेखौ मिलाया अब्ला बाजिनायाव गोबां काबिलेट दङ सिङाव माने आउट जायाखै बे नाजागोन आं आउट खालामनो जेसेबां हायो आङो नाजागोन